VIP lah lewena, no tangsai. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आलासि जानो लिंहरदोंहाय लोगोफोर आंखौ न'आवहाय। ओमफ्राय आलासि जानो थांनो नागिरदों। ओमफ्राय बे आलासि जानो थांखौनो माबाखौबो लांफानो नागिरदों आरोना आङो आंनि मेसिना ब्लाउस ओरि सुग्राया लांफानो नागिरदों। जोंहा बिनानावाबो सुयो नालाय रुफुलुआ। ओमफ्रायो आंनि मेसिनखौ नायनो होननानै बिहरबाय थादों आरो बियो। ओमफ्राय आरो आंबो ब्लाउसखौ सुनायालाय सुयो मेरला सुसाबबाय। ओमफ्राय मोननैसो डिजाइनखौ एसे रोंबावनांगौ दङ आरोना आं बारा मोजांबो सोलोङासैना बासोयो गोबाव सोलोङासै मास मोनसेखौनो लायासै आङो। ओमफ्राय दा जाहा रुफुलुजों एसे बेखौबो सोलोंनानै फैनो नागिरदों। ओमफ्रायो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै। जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय न'आवबो रावबो गैया नालाय दालाफोरखौ मारिजोब्बाय आरोना दरजाफोरखौ। आजिखालि जुग मा बुंनो सिखावनि जुग, बेनिखायनो गिनांगौ। ओमफ्राय नै थफ्ला थफ्लि लाखाबाय। हिमानसिबो गैया, हिमानसिया स्कुलाव थांदोंमोन। ओमफ्रायो थांनानै फैनानै आरो गामिथिंजाय थांफाफिनबाय। थानायबालाय भिडिअ एसे देखायगौमोन। सोरबा हिमानसिखौ नायनो लुबैदों भिडिअ देखाय बेफोरबायदिबो बुंहरो नालाय। देखायनायालाय देखायखायो अबेसे, ओमफ्राय दिनैनि भिडिअ गैया आरोना। बिदिबालाय जल्दि थांसै माखौथो लायबाय थानो न'। नै जाहा मुथुआ मालाय दिनै गामसा गानदों, आर'नाइ लादों बैसागो बादि बिहावनि न'खराव। अबाव थांनो बाबु, अबाव थांनो? अदालगुरि मा लायनो अदालगुरियावलाय? अदालगुरियाव दिनै मोनसे रेलि प्रग्राम दङ। माबा एबसुनि दिनै गायसननाय सान नालाय बेखौ लोब्बा लाखिना मोनसे रेलि 1 किल'मिटार बा 2 किल'मिटार मोनसे रेलि जागोन। रेलि श' बेयावनो जोंनि आनसलिकनिफ्रायबो थांनो नागिरदों। होमबा हिनजावसाफोरा माजों? हिनजावसाफोरा अट'जों टाटा मबाइलाव थांगोन। बिसो आंलायना बाइक रेलि, ओमफ्राय हिनजावसाफोरा बाइकआव गाखोगोन बिदि होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय जा मुथुआबो सोरबा थिखांनो मोनगोन होननानै सानदोंमोन आङो। बिदिसो नङाबा जारलासोहाय मुथु आनलाखि नाहा। इखौ आलायदो अनाखौ। ओमफ्राय दा न'आव दोनलांग्रोसिगोन आरोना आंखौ न' मुथुआ। मुथुलै नोंखौ एकदम बैसागो नुथारबाय आं। मावख'नि साखाथियाव लोंनाय दै आरो जानाय बुट गोथांनि बेवहाय बेबस्था खालामदों। बयबो जाहाथे राननानै जालाय लायो। बर' हारिखौ खौसेजा एबसुनि मावनांगौ बयबो बाहागो ला। Doha, awalnya. बिसनियावनो लानानै सुयो आं। जेक सोबानो जायो। Mali paisa. भिडिअ लागासिनो आं खिन्थु। नै दावरे एक्सन थाव सोबाय। जादो। ओइ बहा थांनो?
हारसिंनो गोदाव सोराव सामफुथिराव न'आव मोनफैबाय आङो बारा गोजानबो नङा नालाय जों खाथिखासो ओमफ्राय जोंहानाव लोगोफोर दंफायो आरो रुपालिनि बेलेग गामिनिबो नङा गामिनिनो मालाय एसे पार्टि जालागासिनो मा nom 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 Ay, di mana nungna? Nikil bura, na buro. Dek. Nikil buya. Main nung say niya? Puasi. Kau sabi mana yang puasi nama? Biasa. Punya tu puasi. Nung say niya lah. Dek, dek, nung say niya. Kami ni. Main sa baba niya. Dek. Kopat. Kopat. Gopal sedang. Mesambung. Mesambung. Sampai nusa adanya. Adanya mana? Naba. Nengnya lai. Niki buya. Nikan ete. Hara. Deh. Tata. Deh. Tata. Deh. Maka haya. Hernai ne? Gablibli mani gablibli oh mani gablibli Ais buruk आङो न'आव थांनानै फैबाय ओमफ्राय बे गेजेर टाइमावनो हाबाबो जानानै फैखांबाय खिन्थु हाबानि भिडिअखौ होग्रोबाय रिमलनि हाबाया बेखौ होग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय नैबे न'आव फैनानै दानाबा जोंना ग्रुपनि मिटिं दङनो आरो दिनै ओमफ्राय दा ग्रुपनि मिटिंआव थांनो ओंखारलायबाय माबा माबि लांनांगौनो एकाउन्ट नाम्बारफोर लांनांगौनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमफ्राय बिदिनो ग्रुपनि सानैसो मेम्बारफोर लाफानो थिनदोंमोन ओमफ्राय आंबो गोलैबाय आरोना बेयावहाय थांनांगौआव ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय नै एसे गोसोम गानबाय दिनै मोजां मोनसै आङो गोसोम कालार ओमफ्राय सोरबा बुङो आरोना हाबा जानाय मानसिफोरा गोसोम गाननो हामा होननानै खिन्थु आं जेबोखौनो मिन्थिया आरोना हामोना हामा जिखिजाया आं मोजां मोनो नालाय बेखायनो गाननाय जाबाय आरो दख'ना गोसोमसो बायनो नागिरगासिनो आङो नाथायबा गोसोमालाय दंखायो दंनाया होनबाबो आरोना मोजां एसे दामि बायनो नागिरदों नाथायबा जाथ'वाखै ओमफ्राय दा ग्रुपनि मिटिंआबा मा बायदि जागोनथाय जोंनि लोगोफोरबो थांगोन बेखौनो आङो एसे देखायलांदेरलायनोसै बेयावहाय जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनाब्ला ससेल' नायबाबो जाबाय आरोना ग्रुपनि मिटिं थांनोलाय थांदोंमोन बबाव थांनो दे खिथा बबाव थांनो सारि खिथानांगौब्रा गिरुवा आंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दंहाय होनना बुं दे बुंब्रा नोङो आंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दंहाय आंहा ग्रुपनि प्रेसिडेन्ट नालाय होनना बुं ओमफ्राय नों सानैया सोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मोनलाय बावगारबाय आं बावगारखायो नोंसोरनि ग्रुपनि प्रेसिडेन्टआ सोर होनबा सानैखौबो गोनो गोदो जाखायो आरो नै प्रेसिडेन्टआ बे सुनुरि सेक्रेटारिया बे फुंजानि আমাৰ মাজত ইতিমধ্যে আপোনালোকক চিনাকি কৰি দিছোঁৱে এজিপি ৰৌতা শাখা প্ৰবন্ধক ডাঙৰীয়া ৰবীন্দ্ৰ কুমাৰ নাগজ ডাঙৰীয়া উপস্থিত আছে তেখেতক এখন ফুলা মাৰণাৰে আমি সম্বৰ্ধনা জনাবৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ লক্ষ্মী CLFৰ ছেক্ৰেটাৰী বাইদেউ সকলোকে এটা হাত চাপৰিৰে তেখেতক আদৰণি জনাবৰ বাবে আমি ধন্যবাদ আমাৰ মাজত আছে ফিল্ড মেনেজাৰ SBI ৰৌতা জিতুমণি ডেকা ডাঙৰীয়া তেখেতক এখনি ফুলা মাৰণাৰে সম্বৰ্ধনা জনাবৰ বাবে আমি অনুৰোধ জনাইছোঁ ছেক্ৰেটাৰী
বাইদেউ ধন্যবাদ আমাৰ মাজত উপস্থিত আছে ডিএপি এফআই দৰং জ্যোতিৰেখা বেজবৰুৱা বাইদেউ তেখেতক এখনি ফুলাম গামোচাৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ আমি প্ৰেচিডেণ্ট বাইদেউ লক্ষ্মী CLFৰ তেখেতক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ BPM ছাৰ বেছিমাৰী ৰেজা পেলবি ডাঙৰীয়া উপস্থিত আছে তেখেতক এখনি ফুলাম গামোচাৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ ৰাণীমা মুছাহাৰী বাইদেউ বেংক সখী আৰু লগতে মোৰ সতীৰ্থ মিৰ্জামান ডাঙৰীয়া উপস্থিত আছে তেখেতকো এখনি ফুলাম গামোচা আৰণাহেৰে সম্বৰ্ধনা জনাবৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ অঞ্জুমা বাইদেউ বীমা সখী ধন্যবাদ এইখিনিতে আমাৰ সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানৰ আমি সামৰণি মাৰিছোঁ Hai, नै जोंहानाव आलासि फैदो हेलेना जोङो मिटिंआव थांनानै फैबाय न'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय दिनैथ' शिब फुजा नालाय बै जोंनि स्टुडेन्ट सेन्टारावहाय फुजा जायो ओमफ्राय जों दायो बेयावहाय एसे खुलुमहैनो नागिरदों आरो ओमफ्रायथ' माहाय गोसोखांलाय लोगो ओमफ्रायथ' दहाय आङो गोसोम गानलांदोंमोन नालाय गोसोम गाननानै मन्दिरफोराव हाबबा एसे उसुबिदा जायो नालाय ओमफ्राय नै गस्लाखौ गानस्लायफैबाय फास्राखौ सोलायबाय आर'नाइ लाबाय ओमफ्राय दख'नाखौ सोलायथ'नाय जायासै आरो दख'नाया गोदानखासै नालाय सोलायनाय जायासै आरो ओमफ्राय जों दायो थांसै न' नों मा बुंनो नै आंना लोगोआ हेलेना एक्ट्रेस ओरैबायदि गोमोन आंखौ लोगो मोनबाथाय बिमा सिमा नाङा बेनो बिमाखौ गारना गारबोनानै आंजों फैफाबायानो जोहोलिया आंखौ मा जायो खिथानालाय मा जायो आंखौ आयं अनजिमा ओमफ्राय नोंनि नामखौ खिथाना लादोब्रा खेबसे आं इउटुबार जागोन हाय होनना बुं गोसोआ बुं हाय बसुमतारिसो नोंसा नङा दां दैमारिसो दां मोजांनिया बर'सो लिरथ' ओमफ्राय थांसै दा ना सुदों अबे आलासिबो दंफैयो जोंहा आलासिया गामिनि दे नामखौ खिथाना ला नोंखौ नोंनि नामा मा नाम